खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सानला बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों 2 आगस्तनि 24 थारिखनि मोनाबिलि समनि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना दिनैनि माखासे स्किमफोरनि आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हायो दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो आं नोंथांमोननिसिम गिबियावनो रेशन कार्डनि जै नोंथांमोना दायो मा स्किमनि मुलाम्फा मोननो हागासिनो दङ आरो बिनिफ्राय इयुनाव नोंथांमोना मा मुलाम्फा मोननो थांगासिनो दङ दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो नागिरबाय मानो होनोबा रेशन कार्ड गोनां नोंथांमोना बेखौ सानो खोमा माथ्र नोंथांमोना रेशन कार्ड गोनांफोरा अरुणोदय स्किमनि फैसाखौ मासाव 1250 थाखा फैसा मोननो हायो बेखौ नोंथांमोना सानो जानो हागौ नोंथांमोना माइरंखौ मोननो हायो दालि सिनिखौ नोंथांमोना दायो मोननो हागासिनो दं दा बेफोरखौल' नोंथांमोना निस्सय मोननो हायो साननो नोंथांमोना सानगासिनो दं जानो हागौ नाथायबा बिनि अनगायैबो नोंथांमोना गोबां स्किमनि दायो मुलाम्फाखौ मोननो हायो आरो इयुनाव एसे उनाव नोंथांमोना आरोबाव गोबां नोंथांमोना रेशन कार्ड गोनांफ्रा मुलाम्फा मोननो थांगासिनो दङ दा बेखौनोथ' आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों दायो फारि खोन्थाहरनो नागिरबाय आरो दा नोंथांमोना गिबियावनो बेखौ नायनानै लाग्रोदो नै नोंथांमोना पार पार्सन सासेयाव 5 केजि खरै माइरंखौ नोंथांमोना मोननो हायो मास मोनफ्रोमबो न'खराव खैजन दङ नोंथांमोना मोनजोबनो हायो सासेयाव 5 केजि खरै दा बेजों लोगोसेनो नोंथांमोना नैबे दालि सिनिखौबो मोननो हाबाय नङा होमबा आगस्टआव दा बेनिफ्राय नोंथांमोना सेप्तेम्बरनिफ्राय दालि सिनि संख्रि नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ दा बेथ' जाहैबाय बाथ्राया दा बेजों लोगोसेनो नोंथांमोना रेशन कार्ड गोनां नोंथांमोना माने बोसोरफायाव फेमिलिया एबा न'खरा माने नैबे फ्रि मेडिकेलखौ नोंथांमोना मोननो हायो 5 लाखसिम आरो आप टु 5 लाखसिम नोंथांमोना माने फ्रि मेडिकेल नोंथांमोना ट्रिटमेन्ट मोननो हागोन बेमार आजार जायोबा नोंथांमोना रेशन कार्ड गोनां नोंथांमोना माने रेशन कार्डखौ देखायनानैनो नैबे आयुष्मान भारत स्किमनि जैनो नोंथांमोना डाइरेक्ट मुलाम्फाखौ मोननो हागोन जाहैबाय बोसोरफायाव गासै 5 लाखसिम नोंथांमोना फ्रि मेडिकेल ट्रिटमेन्ट नोंथांमोना मोननो हागोन दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोननो हाबाय जानो हागौ दा बेनिफ्राय फ्रि लाइफ इन्सुरेन्सबो नोंथांमोना मोननो हाबावोसो फ्रि लाइफ नोंथांमोना इन्सुरेन्स मोननो हायो दा बिनि बागै नोंथांमोना गोबांनो निस्सय मिथिया जानो हागौमोन नाथायबा नोंथांमोना रेशन कार्ड गोनां नोंथांमोना फ्रि लाइफ इन्सुरेन्स नोंथांमोना मोननो हाखायो दा स्किमनि नामा जाहैबाय जोंहा बे PMJJB नोंथांमोना बे स्किमनि जेबो मोननो हायो दा बेजों लोगोसेनो PMJSB बे स्किमनि जेबो मोननो हायो फुल फर्मखौ होननो बुंनो थाङोबा प्रधान मन्त्रि जीवन ज्योति बीमा योजना बे स्किमनि जे नोंथांमोना मोननो हायो आरो मोनसेया जाहैबाय जोंहा PMJSB दा जोंहा बे स्किमनि जोंहा फुल फर्मआ जाहैबाय प्रधान मन्त्रि जीवन ज्योति बीमा योजना दा बे स्किमनि नोंथांमोना जोहै फ्रि लाइफ इन्सुरेन्स नोंथांमोना मोननो हायो रेशन कार्ड गोनां नोंथांमोना बिनि बागै नोंथांमोना गोबानो मिथिना मोनाखैमोन जानो हागौ दा बेनिफ्राय अरुणोदय स्किमनि फैसाखौथ' नोंथांमोना मोननो हायो बेखौथ' नोंथांमोना मिथिखागौ दा बेफोरखौ नोंथांमोना मिथिखायो अब्लाबो आं दायो बेखौ खोन्थाहरफिनदों दा बेनि अनगायैबो दायो मा नोंथांमोना मुलाम्फा मोननो थांगासिनो दं आं बेखौ फारि खोन्थाहरगोन नोंथांमोना एसेल' नेबानो जाबाय दा नोंथांमोना मास मोनसेयाव अरुणोदय स्किमनि फैसाखौ 1250 थाखा फैसा मोननो थांगासिनो दङ आरो नोंथांमोना नै मोनसिगोनानो सेप्तेम्बरनि गिबि सप्तायावनो मोनगोन नोंथांमोना बारा गोबाव सम गैलानोसै नै सप्तासेबो गैजोबलासो सप्तासे हमना लाबाय आरो जिखियानो जाया मानो नोंथांमोना 1250 थाखा फैसा मोननो हासिनलाय दा बेनिफ्राय अरुणोदय स्किमनि फैसायाबो जोंहा बारायसिनलाय नै 1250 थाखानिफ्राय जोंहा लासै बारायलांनानै जोंहा 3000 सिम जाहैगोन दा बेनिखायनो रेशन कार्ड गोनां नोंथांमोना गोबां मुलाम्फा मोननो थांगासिनो दं आरो दा बेनिफ्राय साबसिडाइज नोंथांमोना कुकिं गेसबो मोननो हायो नोंथांमोना नैबे संग्रा गेसखौ एबा LPG गेसखौ जायफोर PM उजाला स्किमनि जे मोननो हानाय रेशन कार्ड गोनां नोंथांमोनावसो PM उजाला स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो नङा होमबा दा बेनिखायनो नैबे PM उजाला स्किमनि एप्लाइखौबो रेशन कार्ड गोनां नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हायो रेशन कार्ड गोनां नोंथांमोना मुलाम्फाखौ मोननो हायो दा बेनिफ्राय संग्रा गेसनि थाखाय नोंथांमोना जेब्ला गेसखौ सोनो थाङो एबा सोहैनायनि उनाव नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव माने गेसनि साबसिडिनि फैसाखौ नोंथांमोननिसिम सोना हरनाय जायो 370 थाखा बेबादि नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव फैसाखौ सोना हरनाय जायो दा बेखौबो नोंथांमोना दायो गोबांनो मुलाम्फाखौ मोननो थांगासिनो दङ नाथायबा जायफोर नोंथांमोना रेशन कार्ड थासेयावबो जुदि PM उजाला स्किमनि जे मुलाम्फाखौ मोननो हायाखैबा गोख्रैनो नोंथांमोना एप्लाइखौ खालामना लाबानो जाबाय अब्ला नोंथांमोना फ्रियावनो LPG गेसखौ मोननो हागोन आरो साबसिडिबो नोंथांमोना मोनबाय थानो हागोन दा बेथ' जाहैबाय दा बेनिफ्राय न'खरनि गाहाया जुदि थैयोबाबो 20,000 फैसाखौ मोननो हायो रेशन कार्ड गोनां नोंथांमोना नाथायबा बिनि बागै एप्लाइखौ खालामनांगोन दै बिनि बागै आं नोंथांमोननि सिगाङाव भिडिअखौ लाबोखांखाबाय जुदि न'खरनि गाहाया रुंसारि जायोबा 20,000 फैसाखौ माबोरै एप्लाइ खालामनांगौ सोरबादिया एप्लाइखौ खालामनो हायो आं बिनि बागै नोंथांमोननिसिम सिगाङाव भिडिअखौ खालामखांबायमोन दा बेखौ नोंथांमोना चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय दा बिनि
स्किमनि बागैबो नोंथांमोना गोबाङानो मिथिना मोननो हाया नाथायबा नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामखांनायनि उनावनो नैबे 20,000 फैसाखौ मोननो हायो दै न'खरनि गाहाया जुदि रुंसारि जायोबा रुंसारि जानायनि जाहोना जेबो खोथा गैया बेहाय जायखिजाया रुंसारि जायोबानो माने मुलाम्फाखौ मोननो हायो आरो न'खरनि मानसिफ्रा नोंथांमोना मुलाम्फाखौ मोननो हायो दा बेजों लोगोसेनो नैबे सरकारि फायखानाखौबो रेशन कार्ड गोनां नोंथांमोनाबोसो एप्लाइखौ खालामनो हायो दा बेनिखायनो नैबे सरकारि फायखानानि एप्लाइखौ सोर नोंथांमोना मोननो हायो मुलाम्फाखौ सोर मोननो हायो रेशन कार्ड गोनां नोंथांमोना मोननो हायो रेशन कार्ड गैयाबाबो नोंथांमोना नैबे सरकारि फायखानानि मुलाम्फाखौबो मोननो हाया दा बेजों लोगोसेनो नैबे रेशन कार्डखौबो जोंहा एसे उनाव दानिया नोंथांमोना मिथिना लादो मा नोंथांमोना एसे उनाव मुलाम्फाखौ मोननो थांगासिनो दङ रेशन कार्डखौ नोंथांमोना दानखावनो थाखाय खाबुखौ मोननाय जासिगोन बे बोसोरावनो जेनेबा न'खरसेयाव सानै मानसिफोरनियाव दायो रेशन कार्डआ जासिगोन नोंथांमोननि न'खराव जेनेबा बिहामजो बिखुनजो दङबा बिहामजोनि नामावबो रेशन कार्डआ जासिगोन दा बेजों लोगोसेनो बिहामजोनि नामावबो रेशन कार्डआ जासिगोन सानैनि नामावबो रेशन कार्डआ थासिगोन दा बेनिखायनो मोननै रेशन कार्ड जानाय लोगो लोगोनो न'खर मोनसेयावनो दालिखौ 1 केजि करि सानैबो मोननो हासिगोन संख्रिखौबो 1 केजि करि मोननो हासिगोन जानाय थावखौबो 1 केजि करि मोननो हासिगोन एसे उनाव होसिगोन नालाय बेखौबो संख्रिखौबो 1 केजि करि नोंथांमोना मोननो हानाय जासिगोन दा बेनिखायनो सानै मानसिफ्रा न'खरसेयावनो मुलाम्फा मोननो थांगासिनो दङ आरो एसे उनाव रेशन कार्ड गोनांफोरा दा बेजों लोगोसेनो अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौबो न'खरसेयाव सानै मानसिफ्रा मोननो हासिगोन बिहामजो बिखुनजो बिथांमोना रेशन कार्डआबो मोननै जासिगोन रेशन कार्डनि मुलाम्फाखौबो न'खरसेयावनो सानै मोननो हासिगोन दा बेजों लोगोसेनो एसे उनाव नैबे रेशन कार्ड थाबासो नोंथांमोना मिथिखागौ नङा होमबा अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोननो हायो दा बे अरुणोदयनि स्किमनि मुलाम्फाखौबो न'खरसेयाव सानै मानसिफ्रा मोननो हासिगोन आरो दा बेनिखायनो न'खरसेयावनो गोबां माने बिथांमोना मुलाम्फाखौ मोननो हासिगोन रेशन कार्डनि जै दा बेजों लोगोसेनो नैबे रेशन कार्ड थाबासो नोंथांमोना अरुणोदय स्किमनि गोदान एप्लाइखौबो खालामनो हायो दा बेनि जोंहा गोदान एप्लाइ खालामनायाबो देग्लाय बोसोरावनो जानो थांगासिनो दं दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोनाव दायो रेशन कार्डआ गैया दा नोंथांमोना निस्सय साननो जानो हागौ रेशन कार्डखौ आंबो एप्लाइ खालामथारगोन होननानै नोंथांमोना साननानै दं जानो हागौ आं नोंथांमोननिसिम सिगाङावनो भिडिअखौथ' लाबोखांबाय नोंथांमोना रेशन कार्डनि थाखाय माबोरै एप्लाइ खालामनो नांगौ होननानै दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना दायो रेशन कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोना गासिबो चेनेलाव थांनानै रेशन कार्डखौ बोरै एप्लाइ खालामनो नांगौ बेखौ नोंथांमोना भिडिअखौ नायहैबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम सिगाङावनो भिडिअखौ लाबोखांखाबाय दा बेनिफ्राय रेशन कार्ड गोनांफ्रा नोंथांमोना अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौथ' मोननो हायो दा बेजों लोगोसेनो नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौबो एडभान्सआव लानाय दा बिनि जोंहा खामानियाबो जासिगोन दा बिनि मुलाम्फाखौबो नोंथांमोना मोनलांनो हासिगोन रेशन कार्ड गोनां नोंथांमोना दा बेनिफ्राय अरुणोदयनि फैसाखौ आगामियाव लानाया बे 15,000 जा 10,000 जा नोंथांमोना बेखौ लानो हासिगोन दा बेनिफ्राय नोंथांमोना अरुणोदयनि मुलाम्फा मोनगोन नोंथांमोना नैबे अरुणोदय स्किमनि माबाखौ स्किमनि जे नोंथांमोना बेंकनिफ्रायबो लन लानो हासिगोन बेबायदि नोंथांमोना मुलाम्फाखौ मोननो हासिगोन दा बेजों लोगोसेनो रेशन कार्ड गोनां नोंथांमोना अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोननायजों लोगोसेनो नोंथांमोननिसिम नैबे संनाय गेसनि थाखाय 250 थाखा साबसिडि होनायनि बाथ्राखौबो जोंनि नैबे आसाम सरकार नोंथांमोननिसिम बुंदोंमोन नङा होमबा दा बेखौबो नोंथांमोना एसे उनावनो मोनलांनो हासिगोन जोंनि भारत सरकारनि प्रधान मन्त्रि उजाला योजना बे स्किमनि जे रेशन कार्ड गोनां नोंथांमोना 350 थाखाखौनो हमबाय जेनेबा 370 थाखा बेबायदि हमबावला गेसआ मालाबा दामा बारा जायो मालाबा खम जायो दा बेनिखायनो साबसिडिनि फैसा नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव हाबनोबो मालाबा बारा जायो मालाबा खम जायो दा मथा मथि बेखौ हमबाय 325 थाखा बेबायदि नोंथांमोना सोगासेयाव साबसिडिखौ मोननो हायो संग्रा गेसनि थाखाय एलपिजि गेसनि थाखाय दा बेनिफ्राय आसाम सरकारनिफ्रायबो रेशन कार्ड गोनां नोंथांमोना नैबे 250 थाखा फैसाखौ नोंथांमोना जुदि मुलाम्फा एबा साबसिडिखौ मोनबावनो हायोबा दा नोंथांमोना टटेल बेसेबां साबसिडि मोननाय जागोन 600 नोंथांमोना साबसिडि मोननाय जाबाय नङा होमबा 600 नोंथांमोना साबसिडि मोननाय जायोबा दायो जोंहा गेसनि दामखौ हमनानै लाबाय जेनेबा 1000 होननानै दा अब्ला नोंथांमोना बेसेबाङाव गेसखौ मोननो हानाय जाहैगोन रेशन कार्ड गोनां नोंथांमोना मात्र 600 550 बेबायदियाव नोंथांमोना मोननो हानाय जाहैगोन सरि बारा सोलायलांबावो आंना 400 बेबायदियाव नोंथांमोना मोननो हानाय जाहैगोन 400 350 बेबायदियावनो नोंथांमोना संग्रा गेसखौ एबा एलपिजि गेसखौ नोंथांमोना मोननो हानाय जाहैगोन दा बेनिखायनो रेशन कार्डनि जै नोंथांमोना गोबां माने मुलाम्फाखौ फैबाय थानाय समाव मोननो थांगासिनो दं आरो दाथ' नोंथांमोना गोबां मुलाम्फाखौनो मोननो हागासिनो दं दा बेजों लोगोसेनो गोबां जोंहा स्किमफोरनि मुलाम्फाखौबो नोंथांमोना रेशन कार्ड गोनांफ्रासो एप्लाइखौ खालामनो हायो दा थिग हमनानै लाबाय नैबे गथ'फ्राबो कलेजाव एडमिसन लानाय बायदिसिनायावबो माने फ्रि एडमिसन मोननो हायो रेशन कार्ड गोनांफ्रा दा बे मुलाम्फाखौबो रेशन कार्ड गोनां बिथांमोना मोननो हानाय जायो दा बेनि अनगायैबो जोंहा गोबां स्किमफोर दङ सेन्ट्रेल सरकारनि दा बैफोर स्किमनि मुलाम्फाफोरखौबो रेशन कार्ड गोनां नोंथांमोनाल' एप्लाइखौ खालामनो हायो
दा बेनिखायनो रेशन कार्डआ नोंथांमोननि थाखाय जोबोद गोनांथार दै एसे उनाव आरो जोंनि नैबे आसाम सरकार नोंथांमोननिसिम गोबां गोदान स्किम लाबोबाय थागोन जेराव रेशन कार्ड गोनां नोंथांमोनाल' एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना दायो रेशन कार्डआ गैया निसय नोंथांमोना एसे दुखु जादों जानो हागौ बेफोर मुलाम्फाफोरखौ आंबो लागौमोन नोंथांमोना बेबायदि सानदों जानो हागौ दा बेनिखाय इलिजिबोलबाथ' नोंथांमोना रेशन कार्डखौ एप्लाइ खालामना मोननो हागोन नाथायबा जायफोर नोंथांमोना इलिजिबोल नङा नोंथांमोना रेशन कार्डनि थाखाय एप्लाइखौ खालामनो नाङा आं बेखौ नोंथांमोननिसिम बुंहरखायो नङाबा उनाव जारलासो जागोन दा बेनिखायनो जायफोर एलिजिबोल नोंथांमोनाथ' रेशन कार्डखौ एप्लाइ खालामना मोननो हागोन आरो नोंथांमोना मुलाम्फाखौ जेरैबायदि मानसिफ्रा मोननो हादों नोंथांमोनाबो बेखौ मोननो हागोन नोंथांमोना बेखौ टेनसन लानांगौनि गोनांथि गैया दा बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोनजोबनो हाबाय रेशन कार्डनि जे नोंथांमोना मा मुलाम्फा मोननो हायो गोबां दायो नोंथांमोना रेशन कार्डनि जे मुलाम्फा मोननो हागासिनो दङ मात्र मोनबाल' मुलाम्फा मोननो हाया आंथ' बुंनो थाङो 10थानिबो बांसिनसो होनलायलांबाय दा आं नोंथांमोननिसिम मा मुलाम्फा मोननो थांगासिनो दं बेनि बागै दा बेनिखायनो गोबां नोंथांमोना रेशन कार्ड गोनांफ्रा मुलाम्फा मोननो थांगासिनो दं आरो इयुनावबो नोंथांमोना मोनलांबाय थागोन आरो गोदान स्किमनि मुलाम्फाखौ नोंथांमोना रेशन कार्ड गोनांफोरा मोनलांबाय थानो हागोन दालि सिनि संख्रि जानाय थाव सापातबो नोंथांमोना लासैनो मोनलांनो हागासिनो दं दा बेनिखायनो बेफोरो उनाव आरो फ्रिबो जोंहा जानो थांगासिनो दं दाथ' 100 थाखा होननानै नोंथांमोना बायनांगौ जादों दा बेफोरखौबो उनाव फ्रि खालामगोन थाइसेबो नोंथांमोननिसिम फैसा लानाय नङा होननानैबो चिफ मिनिस्टार बिथाङा नोंथांमोननिसिम एनाउन्समेन्टखौ खालामनो होखादों नङा होमबा दा बेनिखायनो गोबां नोंथांमोना मोजां मुलाम्फा मोननो हागासिनो दङ एबा हालांगासिनो दङ नैबे रेशन कार्डनि जे दा बे भिडिअनि गेजेराव नोंथांमोननिसिम खोन्थाहरजोबनाय जाबाय रेशन कार्डनि जे नोंथांमोना मा मुलाम्फा मोननो हागासिनो दं बेफोरनि बागै दा बेखिनियावनो दानिया नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा रेशन कार्डनि बागैनो नोंथांमोना भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय जोंहा दायो गुबुन स्किमफोरनि जेबो आपडेट ओंखारना फैनाय जायाखै दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम दिनैनि नैबे 24 आगस्टनि मोनाबिलिनि रादाबाव बेखिनि आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय रेशन कार्डनि जे नोंथांमोना मा मुलाम्फा मोननो हायो बेखौ दा बेखिनियावनो नोंथांमोना माखौबाफोर जुदि बुजिनानै मोननो हायासैबा बेखौ भिडिअनि बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामनानै निसय सोंहरगोनखौ आं आसा खालामदों आरो इन्स्टाग्रामनि लिंकखौबो नोंथांमोननिसिम भिडिअनि नैबे कमेन्ट बक्सआव आरो डिसक्रिपसनाव होनानै दोनदों जाहाथे नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा इन्स्टाग्रामावबो नोंथांमोना आंनिसिम डाइरेक्ट DM एबा नोंथांमोना SMS हरनानै सोंहरनो हागोन आरो फेसबुकनि लिंकखौबो नोंथांमोननिसिम होनानै दोनदों फेसबुकआवबो नोंथांमोना फल' खालामनानै आंनिसिम माखासे खोथाखौ मिथिना मोननो हागोन एबा नोंथांमोना सोंहरनो हागोन दा बे भिडिअआ बेखिनियानोमोन बयनोबो नोंथांमोना शेयार खालामना होदो आरो जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना बयबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानैबाबो सोलायलांबाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानैबो नोंथांमोना लाबानो जाबाय बुंनायानो जालायलांबोला नोंथांमोननिसिम बे भिडिअआ बेखिनियानोमोन गोजोन्थों